जाफुंसारहोनो फैनाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो दिनैनि आंनि बे गोसो गोरबोनि गोजोननाय गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय। आं दा आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखौनो बुंगोन, जोंनि एक्स एनडिएफबि सावरायग्रा ग्रुपनिफ्राय दिनै सावरायग्रा सारखौ नागारनानै मानो इउपिपिएलआव फैखो बिनि सोमोन्दै आं सुंद'यै बुंगोन। दिनै गोबां मानसिफ्रा साननो हागौ दिनै आफादगिरियानो बिसोरहा दिनै बिपिएफजों दङ, नाथाय बिसोर दिनै माब्रैहाय इउपिपिएलआव फैखो। दिनै जोंहा गोबां जोङो सिन्था धारना खालामदों, दिनै जोङो सानदों जों एसेबां गोबां दिनै रायजो राजाखौ लानानै जाखिनि एनडिएफबिनि सायावहाय रायजो राजा आसा दंमोन, फोथायनाय दंमोन, दिनै एनडिएफबिनि सायाव माबा मोनसे जागोन, जोङो माबा मोनसे होफैथारगोन होननानैहाय दिनै फैयै फैयै 2020नि 27 थारिख जानुवारिनि बिटिआर एकर्ड जाबाय। बिटिआर एकर्ड जानाय समाव जेब्ला जों दिग्लि केम्पआव दङमोन, दिग्लि केम्पआवहाय थानाय समावहाय गोबां जों रंजादों। बे ओनसोलनिफ्राय जायफ्रा दिग्लियाव दंहैयोमोन, गोदानै एनडिएफआव हाबनो थांनाय, बिसोर मिन्थिगौ रंजानायजों एथम बमा गावदों, जादों। आरो जेब्ला सारमोना एकर्ड खालामखांनायनि उनाव दिल्लीनिफ्राय फैफिनबाय, बे समाव जेब्ला बिसमुरियावहाय मोनसे प्रग्राम खालामदों, बे समाव सावरायग्रा सारमोना गावसोरनो बुंदों जों खौसेयैनो बिटिआरखौ मावफुंनांगोन, बिटिआरखौ जुदि जों मावफुंलाङोब्ला बेनो जोङो बड'लेण्ड जानायनि मोनसे लामायाव दङ होननानैहाय दिनै फैयै फैयै जों माखासे समफोरनि उनाव जों नुबाय इलेक्सना जेब्ला खाथि सायाव खाथि फैयो अब्ला गासिबो थांखि बिथांखियानो सोलायजोब्बाय। दिनै बिथांमोना दिनै बिटिआरखौ मोजां होनना लाबा दिनै बिटिआराव जेबो गैया होननायखौसो जों नुबाय। दिनै बिटिआर होननानै बुङोब्ला जों बयबो मिन्थिगौ बिटिआरआ सोरबा एनडिएफबि सोरबा एबसुनि राजा लामा होबथानायजोंल' नङा, दिनै मोनफ्रोमबो साफ्रोमबो बर' रायजो राजानि दुखु खस्थ' सहायनाय, हाजार हाजार मानसि थैबोनाय, दिनै जेलाव थानाय, बेफोरनि गेजेरजोंसो दिनै बिटिआर सुक्ति जादों, बेखौ बयबो मिन्थिगौ। दिनै नाथाय बेफोरखौ दिनैहाय बावगारनानैहाय गावनि राजनितिकनि थाखाय, सोरबा गावनि न'खरनि थाखाय, सोरबा गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय दिनै बिटिआरखौ जेबो गैया होननायावहाय जों दुखु मोनदों। दिनै बेखौ लानानैनो जोंनि एनडिएफबि एसनि मानसिफ्राबो दिनै सासे आफादगिरिखौ नागारनानै दिनै इउपिपिएलआवहाय दिनै खौसेयै ज' ज'यै फैनो गोनां जादों आरो फैगासिनोबो दङ आरो फैबायबो थागोन। बिनि थाखायनो आं दिनैनि बे खैला मैला रायजो राजाफोरखौबो आं खावलायो, दिनै जों जाखिनि बे 34 इयार्स 34 बोसोर नांलांनायाव गोबां रायजो राजाफोरनि दुखु खस्थ' दिनै सैनाय, दिनै जिउ थै बावनायनि खोथा दङ। दिनै जाय दैदेनगिरिया दासिमबो रायजो राजाजोंनो थानानै खामानि मावलांनो आवगायदों, बे रायजो राजाफोरनि थाखाय मावनो आवगायनाय दैदेनगिरिफोरखौनो सायख'नानैहाय इउपिपिएलआवनो भट होनानै देरहासार खालामनो थाखाय आं बयखौबो खावलायो। दिनै धीरेन बर' साराबो बुङो बिटिआरआ थिग नङा, दिनै सावरायग्रा साराबो बुंबाय बिटिआरआ जेबो गैया होननानै। जुदि बिथांमोना बिटिआरखौहाय जुदि थिग नङा होनना बुङोमोनब्ला बेसेबांबा गोबावनि सिगांनो 2003नि बिएलटिआ जेब्ला बिटिसि सुक्तिखौ खालामदों, बिएलटिआ बे समावनो बिसोरो एनडिएफबिखौ एनडिएफबि गासैखौबो लानानैहाय बिसोरो दिनै बिटिसिआवनो दिनै फैनो हायोमोन। बिपिएफजों मिलायनानैनो बिसोरो बिपिएफजों मिलायनानैनो जोंबो बिटिसिआवनो गोजोननाय दंसै होननानैहाय बिसोरो बै समावनो ओंखारबोजोबनो हायोमोन। दिनै 2003निफ्राय लानानै 2020सिम बिसोरो 17 बोसोर रायजो राजाखौ लानानै आरो बड'लेण्डनि मुङावहाय आन्दलन खालामनानै गोबां मानसिफोरखौ दिनै जेलाव हरबावबाय, दिनै थैहोबावबाय, रायजो राजाखौ खस्थ' होखांबावबाय। आरो बिनि उनाव दिनै रायजो राजाखौहाय गाव गावनि थाखाय, गाव गावनि इलेक्सननि थाखाय, गाव देरहानायनि थाखाय, गाव गावनि मान सन्माननि थाखाय बिथांमोना दिनै रायजो राजाखौ थगायनो फैबावनायखौ जों नुनानैहाय जों जोबोद दुखु मोनदों, जों लाजिनायबो मोनदों। सासे जोंनिनो दैदेनगिरिफ्रा दिनै गावनि आफादनि केडारफोरनि, रायजो राजाफोरनि दिनै थै जिउ बावनायनि भेलुखौ मान लाखिनानै दिनै खोथा बुंनो रोङाखिसै। दिनै मानो मोनसेबो दिनै थिग बिबुंथि होआखिसै, मान सन्मानखौ नायनानै मानो गावनि केडारफोरनि, रायजो राजानि साननायखौ मानो बुजि रोङाखिसै, जों बेखौ दिनैहाय दुखु मोनदों, जों आसरित मोनदों दिनै माब्रै जाखो। दा बिनि थाखायनो जों सोलायनायखौ जोंनो नांगौ। बे फैबाय थानाय इलेक्सनावहाय बिटिआरआव जा दफाफोर दङ, जाखिनि जोंहा इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दङ, रिहाबिलिटेसननि खोथा दङ, बेखौ मावफुंलांनो थाखाय दिनैहाय बयबो रायजो राजाखौहाय
रायजो राजाफोरखौहाय आं एनडिएफबि सासे एक्स एनडिएफबिनि सावरायग्रा ग्रुपनि जानानै आं बेखौनो खावलायो दिनै जेन' बे फैबाय थानाय बिसायख'थियावहाय जोंनि इउपिपिएलनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जेन' देरहासार खालामो आरो जा बुंनांगौ बिटिआर एकर्डआ माब्रै जालांखो आरो माब्रै जालांदों बेखौहायथ' जोंनि सारमोनानो बुंलांखाबाय आं दा गोबाव बुंनो साना आं बेखौनो बुङो आरो जायफ्रा जोंनि थाखाय एनडिएफबिनि थाखाय बे गोलाव सोमावसारनायावहाय थैनानै थांबाय न'खरफोरनि सोद्रोमाफोर आरो जायफ्रा रायजो राजाफ्रा खस्थ' खालामबाय बिसिनिसिम रोजा रोजा साबायखर जोंनि बे गोलाव सोमावसारनायावहाय जोंखौ हेफाजाब होबोनायनि थाखाय दुखु खस्थ' सैबोनायनि थाखाय बेखिनिखौनो बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों हामबायसै।